Kaya pa di masakali sabay. Akhirnya bisa langsung. Urut mosagrafnya lama. Musaka semua jeung bunyi deh. Ai, are. डाँडाहरू खुसी भई गीत गाए रमाए रुखहरू ताली बजाई तालमा तान मिलाए डाँडाहरू
पानी सक्रे खेला न बां गैया बादि मोसाखौलिया सारि जाबाय ओइ बिसो सेंग्रा गथ' फाला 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 सोरगानिफ्राय दै गांना फैदोंमोन दैया लाबो सामारि दैया लाबो ओइ बिसो सेंग्रा गथ' ओंखाम जाहैनोसै दाना गिर्जायाव थांदो बिगा माबा थथ'आव होनगासि दा जानोसै ओंखाम जानोसै जोङो जादो मोसानानै मेंबायनो जानोसै मा बाजै भिडिअ कल खालामदों मा ओंखाम जानो जिरायबाय जिरायबाय बाजै दे जादो ओंखाम जानोसै दा जानोसै जादो